Good morning guys. Welcome back to my channel. Dini जोंहा नांगोल जांख्रा दिनै माइ गायनाय जोब्बाय दब्लायनै दोङो बे दब्लायनैयाव माइब्रा खोथिया गायगोन लोगोफोर दब्लायनै दङ दब्लायनै गाखांनानै जोब्बाय जोंहानिया माइब्रा खोथिया लोगोफोर गायजेनबाय लोगोफोर बे दब्लायनैयाव थाम खोथिया होदों बेकआप जाया नायनि साब्रै गायगोन नै गायजेनबाय जागायजेनबाय Ini kayak leh, ini kayak apa? Oh iya. ना Ang isan yung kayak kemana koi? Ang ada kayak hazang macam berjaga dengan berjaga nih tuh kayak kemana? Bisa apa ada? Mai cũng sao nữa, đấy mình là cái thằng này chỉ đang vào, đừng có cái mà cái bạch thầy lên này. Yang ra là yang này, yang ra là yang này. Sai ăn thọ, tiền số 3 sana này ha, mà bắt sao chụp làm rồi. Ăn kí vậy à? Được rồi. Không ăn lại. Listi lại á, để lại mang cái gì ra. Listi lại á, bây giờ khám, để lại mang cái gì biết chưa nữa. Ada mana bun? Cak lagi nih. Kota. Agak lama lagi kerja. Apa? Kerja apa nak? Macam apa sih? Kerja dah nam dah hayam hayam apa dah? Sangat apa? Amgon kerja. Kerja sekolah berapa jam? Kerja. Kayak dah. Kayak di bawah, kayak di pasar. Hah? Rasa panen mana? Macam dah. Mana? Jini hasilnya nak cantik juga kalau bah. Oh buca bah kan? Buca yang link tu bah. Dah masih masih kena. Oh, butuh thang apa ibu? Butuh thang ke? Butuh thang kira? Ikai nene? Oh. Akarang dah jadi cerah. Oh, saya mau cerah. Apa bera? Mabon kayak sini kok. Insyaallah. Sebenarnya lah mesti dosen sebelah. Apa ke? Oh, ke lagi. Itu loh sih. Apa ya ke? Apa nang? सासे फैबाय नै लेट जानानै Ito फायनाय को नुगोनजां फायगोनजां नानै नि आं नुगियानो खनबा Mata bersantai nak bersantai, itu tinggal. Mungkin mungkin lagi sini dah.
Kau jadi. Ya, boleh siapa baik. Kurang apa? Kasih ni. Kenapa dia dah sesuai ini? Kau jangan sesuai dah se. Kau boleh siap siapa ni ya? Jam sehapang. Baju lu terke. Baju ni un. Neng ni un. Fina ni jale. Siapa? Boleh je. Angin jangan sih. Hah? Này là phải thằng răng mà lại gục lại sẽ đặt cái ra dùng nhà mặt em phát thằng ăn răng có sao này ta nó không bao hồng sơn vậy mà đây nó không phải thế cả nó ngọt lắm lên này không chơi bài lấy không ra rồi lấy không bao hồng sơn để thằng Hey, apa ini ya? Ah, tampere ini. Habro masang habro. Dupang lagi dah. Powder lagi kan? Ada kusum. Anda mana nak? Siapa kumpulan ya? Agak isi phone anda man. Itu ini lama dibunuh. Bikin aku food man. Bikin aku hina sih kan. Ini pakai nampu. Sip guys. Kau boleh kau nasi ni, kau nasi. Akan hitap. Sampai na? Ini ơi, nó được. Đây chị di chuyển mà không nói. Thằng vào thằng. Thằng gần lại bạn thôi. Sudah. Sudah le, bingri, sung mấy thầy ơi. Sudah vậy. Jebai. Jebai kisoi. Jebai. Ini berapa ya mana? Gila gitu lah kaman ya. Mai hari ni tu tham bunda, tinggal tinggal.
बिहामजो मुलिफोरखौसो खायथ' जाबाय औ जन्म जन्म जुला संगे जन्म जन्म बोले मैं थो थाम में थादो थो ने बा थो थाम माबा बन माबा थो थाम खानाया मा मा दों नायदो खानाखौबो नैबे अमा बेदर तेरगोसो दोङो मा आरो नैथिं मैगं संगासिनो सबाइ खारि नैबे जोंहानो मादै जायो मादै मैगंखौ स्टार्ट खालामनोसै बेयो बेनि उनाव नैबे जानो दाउला दाउ 1 किल'नि जोंहा खानाया गोगोमानो जागोन नै बयलार आधा किल' दासो लाना फैब्रबदो दे मा होदो आलु पियाज सामब्राम आरो जिरा आरो गैला आरो हाइजें ओंख्रिनि थाखाय ना ओंख्रि आरो मा अमा दाउ भाजानि थाखाय देखाबाय पुरा देखाबाय खुमब्राजों माजों दाउजों दाउला दाउ दाउला दाउ आरो अमा बेदर बयलारबो गलायगोन ना बेयावनो गलाय गन्थाय गोदासिगोन ना दाउला दाउखौ दाउला दानथार गलाय खानसै हालि जांख्रानि नांगाल जांख्रानि बायना लाबोनाय दाउखौनो गलायहैनि रासो मोजाङैनि मा मोनखो अमा बेदर अमा बेदर ना अमा बेदर भाजिया मोनबाय बे मा दाउ बेदरा संगासिनो बे खुमब्रा बोराय ना खुमब्रा गोरलै बे सबाइ ओंख्रि से बेदर आरो नास्ता ओंखाम जानो सम जाबाय ओंखाम खुरनोसै फाय रोले मासिखां बायदि फिसा हाल जांख्रा बाय खमाय बेयाव जोङो एसे ओंखामबो जाबाय आरो सेरेबबो लोंबाय माने सेरेब होनबा बुजि मोना मानसिफोरा मा होनो जौ गिसि लोंबाय जौ गिसि बेनिफ्राय आरो जौ गोरान लोंबाय बेफोरबायदि लोंनानै जानानै जोङो माबाखौ बोसोरनि खेथिखौ थिखाङो आरो बिदिनो
बेफोरबायदि थिखांबाय जोङो दा जों ओंखाम जानोसै जादो नैया बयबो हा जालायनोसै सबाय बेनिफ्राय ना गोरान होदो दे बेनिफ्राय संख्रि होदो नाय मोखै होबावदो आरो मोखै फालुआ मोनसे मोनसे होदो आं मोनसे बिदो बेफोरबायदि आरो बे अमा बेदर आरो फैगोन बयलार दोङो आरो मा दोङो गोजा बाय जाखांबाय जाखांनानै गय जाखांनानै माबा गेजेराव मोनबोला च्याको गिजिसिन जेको आजा mana bola ko ni ko गिजि गासि गासि होना हैना जोङो आइबो दा कोइ नोंसोर माबा गिजि नि जाबाय ना केला दा फैगोन बरको सुनैगोन र बरको सुना केला लांफायनि लाखिदों नांगा जाख्रानि सावरि बादालाय जाग्राफोरा बिसोरनो संनांबाय आरो बिसोरनो जानांबाय नामा खस्थ' खालामनानै जाहाथे फैगोन बोसोराव मोनबावो बिसोरखौ फैगोन बोसोराव आपिनि संनाय जों जानांगोन लामाथ' मोनजागोन आरो जायाबा आरो नोंसोरो रा लाबदो खस्थ' जायो माइनि गायनांगौ ओंखामबो संना जाहोनांगौ नोंसोरखौ मा जागोन ने जाया फैगोन बोसोराव फैलाया बिसोरा लामा फैलाय टपटा बथ'खौ सुख'नानै लाबोदों खना लाबाय जों हावरि जानानै खस्थ' खालामनानै ना सुना गालांनो मालिकनिबो गैया जों जाबाय आरो हायाबो गैया जाबाय बेलेगाव मोनसे प्रग्राम दंमोन बेनि थाखाय थांदोंमोन बिसोरना खस्थ' खालामनानै अमा बयलार जाबाय दुखुनफ्रा दिनै आंनि जाला दिननिफ्राय फोथाराव दुब्लियाव गायला थांलाबो जोब्बाय आरो दिननिफ्राय जोब्बाय